ओ भाई मारो मुझे मारो आयौ मालाय फट' खेबजागासिनो आयौ मालाय रिल बानायगासिनो एसे खाफाल दङ होनबावनांगौ हेलौ लोगोफोर गुड मर्निं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय बे फिसासा चेनेलावहाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदोलाय दिनैनि ब्लग भिडिअखौ मैया सरस्वतीनि फुजानि माबा सिख्लाफोरजों भिडिअ ओंखारदोंमोन आं नोंथांमोनहा नुवाखैबा नायहैदो ओमफ्राय नै आं बाथुल लाबोलायखाबावदों मा होनो बिमानै मोननाव दसे बेरायहैनो आङो मा मोनजाबो ओंखाम मोनजायो ना साहा मोनलोङो ना मायो दसे बेरायहैनोसै नायलांदो लोगोफोर स' गाइसमोन आं दा बिमानै मोन लागोआव सफैबाय आरो ओमफ्राय दा बिमानै मोननि न' सिङाव न'आव हाबैनि सिगां एसे लामायावहाय दङ बिदा जानाय सासे दङ बे न' लुगासिनो आरो न' लुहांदों ओमफ्राय बेखौ एसे देखायनोसै आङो नायहरलाय आयौ लाजिबावबाय ओमफ्राय दै न'आ बेनो आरो माबा साथाय बेरा ना मा होननांगौ एसे देखायलांसै दा बिल्डिं लुथ'नो हाया आनबक्सिं सोर सोर दङ आयौ माथो फैखोला फैखोलि दाबो कमप्लिट जाथ'वाखै नै लुगासिनोसो नै जोंना बिदा मांखिया मा खाबाय थादों बियो न' खाफ्लादोंलै नोंथां देनां आंहाबो बिल्डिं आरसिसि लुनो हायाबा नोंखौ लिंलांनांगौलै जायो न' बानायनायाव जायो नोंथां अके मैयाथ' सरस्वती फुजामोन ना ओमफ्राय आं फेसबुकाव मोनसे भिडिअ नुदों मा होनो वाल खनायाव ना बहाबा हौवा हिन्जाव खुदुमलायबावनाय बेखौ मा होननांगौ दे हो आदा गेदेर मा होननांगौ हाब बेथ' जायाखैलै असाइस जादों सरस्वतीखौसो सुवा खालामजोब्बाय बे हामालै नानि आजामोन बिदि खालामनो स्पाइडारमेन नै जोंना बिदा स्पाइडारमेना बाथाबनानै माबागासिनो मा बुस्थु खादों न' खाथादोंलै जाया नै उफाय गैया फैखोला फैखोलि फैखो जायालै खाथेखानायसो दा आनै मोननाव सफैबाय आरो आयु आसो ओंखाम जागासिनो नै मा ओंख्रि ओंखाम जागासिनो आजाया नै जोंना आनैया बाबानि बिब' बेयो खाथियावनो मोनबोदों जोंनो बिमानैखौ नै आमाया जोंना आमाया नै मा बुस्थु लाबोआ माबा गाजोल ना फंबाया कलेजनिफ्राय फैबाय मिनिखैरो मिनिनानै हामालै र' नै जोंहा दा बिस्कुट मोनजाबाय नै आलु मोनहांबाय औ ओंख्रि सोबायना साहाजों आरो बिस्कुट दंबावो गोथावथार सासेनो ओरै खालाम लाल साहानो स्पेसियेल डिउटि खाला होनदो नामा नै खिथुखौ नायनोबा माबायदि माबाया काप खिथुआ गाइसमोन बेरायफैनाया नै ओंखामसो जानाय जाबाय लाफा ना ओमफ्राय आलु एवनाय जागासिनो आसला लोगोफोर दा ओंखाम जाखांबाय आरो गोबावसेल' जानो हाबाय इसेल' जाबाय ओमफ्राय नै जोंहा नै गेम गेलेगासिनो गेम फाग्लाया मन्द्राब्र' आंथ' गेलेनोनो रोङालै आंना BGMIसो गेलेयो आयौ खिथुआ मारै जाखो होगासिनो पेटे खोख्लैबावबायसो बा हिट
डाबल किल स' गाइसमोन आं दा बिमानैमोननिफ्राय फैबाय आरो न'आवहाय ओमफ्राय बारा गोबाव थानाय जायासै खानायानो नायजाला माथो मोदानजोब्बाय बिदिबासो मोजां नुयो दा हेन्डसामनो आयौ मालाय फट' खेबजागासिनो आयौ ओरैबो आयौ ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो आ नायजा मेंब्रां आयौ नै आयौ मालाय रिल बानायगासिनो बा सिख्लाफ्रा सान्दुं थिखा थिखि भिडिअ रिल्स बानायलायबावो डेन्जारसो लोगो मोनबोबाय एसे खाफाल दङ होनबावनांगौ गाइसमोन आं दा बिराद उन्दुनो ओंखारनानै उन्दुनो नागिरबाय आरो स' गाइस आं दा उन्दुखांनानै सिखारबाय आरो ओमफ्राय दा ओरै बाहेरायाव दसे थांथ'नोसै नै जोंना आजामोन नानिमोनहा अफ खेला गेलेगासिनो दं इथा खुइख्लायनाय किपारा किपार मोजाङै हम टिम मोननै दं बेवहाय खुबैसै अ माथो फोनांनोबो हायालै उन्दैफोर खेला गेलेनायखौ नायगासिनो अफ खेला होनोनो खाफ्रा जाबनाय बल खुबैनाय बल फिसा फिसानो ओरै दाब्लाब्ला नुखायो माथो आंखौ जेननांबाय थानायनि जोख्लायबावो खाफ्राखौ मेंजोब्बायनो जाला आसला जोंना एक्टरा हाय होनहरनांगौरा स' गाइसमोन दा मोनाबिलि जाबाय आं बोरमा खानोसै नै मानै थिख्लि थिख्लिनि मिलिलि मिलिलि इस आरो माखौ जादों मासेया ए नायबावला खाना लागोनसै स' गाइसमोन दा बोरमानो आंनाबो मोसौ मासे दंबावो नै जोंना मोसौआ बेनो माबा मा होनो दामब्रि मासेल' बेखौ एवथुबा हयले जो जानायावसो दंलै एवथु जानाय नङा थौ खिथुआ मेंब्रांफ्रा रायसोर मोसौ गलिया बेनो अमा थेख्ला दंबावोसो थिख्लि बेखौ खाबावनांगौ बिमा गैयालै दिनै खनसे बिमा गैया दिनै बेरायहैदों बिमाया रायजोफोरनि बावहाय खाना दोनसै एन्जर दांसलिया स' गाइसमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनहा भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामदो दिनैना भिडिअ'आ बारा इन्टारेस्ट जायासै ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय